खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल बेरेफुंजानि नै सबाय बिमा सायगासिनो आङो नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला अननानै जोबजासिम नायलांदो बेरेफुंजानिबो नंद्रायला आरो ओरैनोथ' 8:30 जाखाबाय नालाय सबाय रुनानै लाखाबाय ओमफ्राय नै दाउला खासिखौजों सबायजों संसै आरो बानलु देनानै लाखाबाय आं पियास हानानै लाजोबखाबाय सबायाल' रुइनांसिगौ फैबाय संख्रि संबासो जाबाय जासिगोनदां दादा मामि दादा गैयाना आबैनावसो थांदोंना दादाया आबैनावसोना मोखां सुवाखै मामिया दाबो थि जाबाय सबायाबो जि मोजां रुइखाबाय आरोना सोरहा मा ओंख्रि संलायखो बानलु सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ हरखानोसै ओरैबायदि गिदिर गोदाना हरदों दाउला खासिखौ हाबाबनो आं बांद्राय गिदिरबाथाय रागा जोंनो ओंखारो मानो बिदि गोदा होना लाबोयोथाय एसे फिसा गोदा होबानो जायो सबाय ओंख्रि एवबाथाय हाइजें बिलाइ मोनबा बिराद मोजां जायोना लोगोफोर खिन्थु गैया दा हाइजें बिलाइ दुन्दियाबो गैबावासो खम जारला मामि मेजेम गबाय सबायखौ होसननांसिगोन आरो दै होनानै गोदौहोखांखाबाय आङो साइसालाय नुबायमोन ना लोगोफोर ओंख्रिया बेदर एवनाया दा नायनोसै टेस्टआ माबायदि जायो जोंना बेबायदिसो सङो दे खिन्थु खायसे सबायखौ डाइरेक्ट होयो आरोना बेदरजों समान एवफायो खिन्थु जोंना खारैजों रुग्रोनानैसो लायो आलदानो ओमफ्राय बिनि उनाव बेदरखौ फोमोनखांनानै होसनो आरो दै होना हरलाय बिफा एसे बेयाव बिराद मेजेम गबाय दे सबायखौ आराम बेदराव होनानै एवफानाय नुयो आङो सोरनिबा ब्लगाव खिन्थु आं बिदि संफेराखै आरो जोंना खालि माने आलदा सबायखौ रुनानै लाग्रोनानैसो बिदि होसनो बेदराव
बयनिबो गावबागाव आलदा आलदा प्रसेस ना टेस्ट जाबानो जाबाय गोरलैखौ नों मानो फैखो ओंखाम संनायाव थां मामि थां बैयाव थां दुर्गा फुजायाथ' जोबलायबाय दाना फैलायगौ लोखि फुजा ना जा ग्लाब ग्लाब गोदौखाबाय एसे जबबावनांगौ सोर सोर गोथाव मोनो लोगोफोर सबाइ दाउ साराया बिराद इन्टारेस्टिंखा लोगोफोर खोमा फारसे गैलायबावा आरोना ओमफ्राय आं बिराद मोजां मोनो बे सारायखौ सिथाबा नालाय ओंखायनो बेयाव संनाय जायो आरो दुर्गा फुजानि बयबो बेरायथारबाय नामा लोगोफोर फाइनालि मोनबाय ओंख्रिया गंगार दुन्दियाबो गैया दुन्दियाबो गैया हाइजें बिलाइबो गैया रागासो हाथारला आङो आइ फैनाङा मामि फैनाङा ओंखाम ओंख्रि मोनखांनानैसो साहा नुबाय दा माने सिखारनायफ्रा खुनु टाइम गैखाया साननि 10ता साराय 10ता जालायबाय आरोना आंना ओंख्रियानो मोनखांजोब्बाय दासो साहा ओमफ्राय साहा नै ना बाथोन दंबावो No, no, suena no. Mimi, eसे रायलायलाय मामि दे एसे रायलायदो नै हेल' होनदे मामि दे हेल' होनदे हेल' गाइस दे मामि दे हेल' गाइस होनलाय दे सुना दे माबे दे बेरायहैनो ओंखारदों जोंहा बेरायनायावबाथाय देनजारखासै दादा गैया आयौ हाबाब दादा गैया मामि दादाया आबैनाव थांबायना औ या बेरायनोसै ना बाजाराव थांसै नै मामि नायलाय आंखौ अबाव बाबु दे हेल' होनदे मामि दे हाय होनदे हाय होनलाय दे होनलाय हाय होनदे हाय होनदो हाय होनदो मामि दे आयु हाबाब आंनि जिउ लोक्षि गालि गाखोनोसै ना गालि गाखोनोसै दिनैनि भिडिअ'आ बेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं